रायजोफोर आङो एकदम एसे उन्दुदोंमोन दासो आङो सिखारबाय मोननैसो निउसफोर नुनो मोनगासिनो दं स्क्रल डाउन खालामनायावनो मोनहैयो आरोना आरो बे निउसफोरखौ नुनानै मोजां नाङाखै एकदम दुखुनांथाव ना आरो दिनैहाय गोलाव दिननि उनाव मोनसे रेलिबो नुनो मोनदों फंनैसो सावरायलांनि बेनि सायावनो गिबियाव जोङो सावरायगोन नैबे एक्सिडेन्टखौ लानानै एक्सिडेन्टखौथ' आरो मा बुंबावनो ना बियो उन्दै गथ'नि जितु एक्सिडेन्ट जानानै थांबाय बिराद दुखु मोनो हुसियार जानो गोनां जाथारोना आजिखालि एकदम लामा सामा जेरै मेरै जाजोबनानै ओरैबायदि माने गारिफ्राबो बिराद स्पिडआव खारो गामि सिङावबाबो बेबायदि जाबाय आरो गारिया इमान स्पिडआव थायोब्लाथ' बासिनायनि खुनु चान्सआनो गैयाना बेबायदि स' दुखु नाङो जोङो मिथिखादों जाथाया बबेयाव जादों बयबो आङो एसे माने बे क्लिप्सखौ नैबे साइडआव स्क्रिनाव होनानै होनाय जाबाय बेखौ नुनानै माने बिराद दुखु मोनदों आरोना जियानो हक मा खालामबावनो दा जानायाथ' जानानै थांबाय आरोना आरोबाव फिन मोनसे दृश्य दिनैहाय नुनो मोनबावलायबाय बे उन्दै गथ'नि एक्सिडेन्टआथ' निस्सय मैयाफोरनो जालांदों जानांगौ ना दिनैसो जोङो निउसाव मोननो हालायबाय एसेबाबो माने लेट जाबायना ना दिनैनिसोमोन आङो बेखौबो बांद्राय मोजाङै मिथिला आरोना जियानो हक आरो दिनै मोनसे दृश्य नुनो मोनबावबाय बेनो जाहैबाय अर खामनाय माने अराव सावनानै लाखोसोना अरासो खामखाङो दा बेखौबो मोजाङै मिथिजोबला आरोना खोनानाय बायदिब्ला माने अराव सावनानै लादों जाहैदों आरो दिनै गोलाव मोनसे रेलिबो नुनो मोनदों गोबां दिननि उनावहाय ना रेलियाहाय मोजां जादों ना गाज्रि जादों आं बेनि सायाव बुंनो थाङा रायजो राजाया मिथिगौ आरोना मोजां जादों ना गाज्रि जादों दा जियानो हक आङो नैबे जितु दुखुनांथाव जाथाय बे जानानै थांबाय बेनि सायावसो एसे माने दुखु मोनबाय आरोना उन्दै गथ'नि जितु एक्सिडेन्ट बेखौ नुनानैबो एसे माने गोसोखौ मोजां नाङाखै आरो प्लास जितु माने नैबे अराव सावनानै लाबाय मानि थाखाय सावनानै लाखो मा जाखो बेखौ मिथिजोबला आरोना मा बुंबावनो रायजोफोर गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय